आंनि चेनेल नायगिरि गासिबो जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोननिसिम गाबोननि जि गोदान बोसोरनि गाहाम हामग्लायनाय बावहरग्रोनाय जाबाय रायजोफोर। दिनैयो जेबो मोनसे निउस लानानै फैयाखै, निउस आपडेटबो नङा। नैबे दिनै 31 जानुवारि 2023 नि जोबथा मोनाबिलि समावहाय नैबे भिडिअखौ नोंथांमोन बयनिबो थाखाय बानायदों। बानायनायनि मेन उद्देश्य कारना बेनो, जिहेतु गारबोनाय समफोरावहाय गोबां गेना गोरोन्थिफोर जालांबाय आंनि लाइफआवहाय। सोरखौबा गाज्रि बुंफ्लांबाय बा बबेबा आफादनि हेंथाहै कन्टेन्टफोरबो लाबोफ्लांबाय, सोरबा दैदेनगिरिखौ किसुमान समायाव हेंथाफोर बुंफ्लांबाय। बे गासैनि थाखाय आंखौ जुदि सोरबाफोर गाज्रि मोननानै दंब्ला अन्नानै नैबे जोबथा दिन 2023 मायथाइनि बेयाव गासैनिसिमबो निमाहा बिहरनाय थाबाय रायजोफोर। गोबां गेना गोरोन्थियाथ' जालांखादों, आंबो मिथिगौ, आरो सोरबा लिडारनि हेंथायैबो बाथ्रा बुंबोफ्लांबाय। बे गासैनि थाखाय रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा मोनगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। बेनिफ्राय रायजो राजाफोरनिसिम मिथिहोनाय, जिहेतु आंनि चेनेलाहाय ब्लग चेनेलमोन, दा बे ब्लग चेनेलखौहाय आङो चेन्ज खालामनाय जासिगोन। अलमस्ट चेन्जआनो जाबाय जानायाथ'। गाबोन जिहेतु गोदान बोसोर 2024 निफ्राय बिदिनो निउस आपडेटफोर मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजागोन नोंथांमोननि थाखाय, जोंनि बर' हारिनि थाखाय। बेनिफ्राय नोंथांमोननि नैबे समावहाय लास्टआव जायफ्रा गोसो गुदुं नायलांनो हागोन। दिनै जिहेतु जोबथा खालार, जोबथा दिन 2023 नि एसे रंजाबाय गामियावहाय, आरो एसे खेला दुलाबो गेलेबाय, गथ'फोरजोंबो एसे इन्ट्रेस्ट लाबाय। बिनिनो माखासे खेलफोर गेलेनायखौ नोंथांमोन दिन्थिलांनो थाखाय हास्थायदों, जायफोरा गोसो गुदुं नायलांनो हागोन। दे सेंग्राफोरनि दाउला सौलायनाय, बेनिफ्राय नैबे बाउन्डारिया नैबे सेंग्राफोरनि दाउला सौलायनाय। सोर हायो रायजोफोर, बिथांमोना गासिबो दाउला गोनजायानो। दे मारै लायोमोनला? बिदिनो लागाव दाउला सौलायनाय रायजोफोर, दाउला। देब्रा स्टार्ट खालामदो। गोदान देला दे रेडि दे नाय दे रेडि 1 2 गस्लायाव हमनाय गैया, सिङाव सोनाय गैया, सायाव सायाव गस्ला सायाव दे भेरि इन्टारेस्टिं जानो थांगासिनो दङ बे खेला। जायनो गोलैयो बेनो फार्स्ट। मिथिया ना मानो? बिदि नङा, सायावसो ओरै लायो दा। बिदिसो जेबो नङा, होमबाबो गस्लायाव हमनानै गैया, सायावब्रा ओरै बिदिसो दा। फाग्ला बे गस्ला सिङाव ओरै सोबोलाय बियो गस्लायानो ओरै नांथाखायो आखाइया, जायाना बियो। सायाव दे दाउलाफोरनि सौलायनाय रायजोफोर, दाउलाफोरनि सौलायनाय। लागा सौलाय लागा थांबाय गोलैबाय लागा साफा थांबाय। गैला बिसोरा, सेस गाफ्ले जासिगोन जोङो। नोंनिया जाला गोलैनाया जाला। Oi, gulinya saya.
Oi, gulinya sih alay. Lagaw. Lagaw. Oi, susah lagaw. Gusu kasini bitamina presa giditar. Presa sebor gidit. Presa sebor gidit. Zanya dirai pres gid. Lagaw. Salte chani dah hoga. Lagaw. Lagaw. Usia gila, bengkau usia gila, bengkau usia gila, gila, gila. Siapa? Ebar shelter sanai, ebar shelter sanai ni ebar, lagau, lagau, oh satam. Hey, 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 lagau, lagau. Shelter sana ni bar, lagau, very interesting, lagau, very interesting, lagau, lagau, lagau. Jidaya hayasi bufungdeng, undi sina sedir habai, gasini se undi sina der habai, saya sekedar hari jubai. Dirhane mahata, mana ke dirhane ya? Bekelau, gasinse puyo gundusin, manusia bini mana ada dirhane apa bini tangbai? nomor tambah dah. Bola perana tamjemah hayasel. Hayasel kawai nomor dah.